हेल' लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे बिराद इम्परटेन्ट भिडिअ लाना फैदों। लोगोफोर, मैया दाख्लैनि दिनाव जन्तर मन्तर मुंनि मोनसे जायगायाव दिल्लीयाव आबसुफोरा आन्दलन खालामहैदोंमोन साननै बा सानथामनि हाबाफारि लानानै। बेवहाय जोबोरैनो मोजाङै जानानै थांबाय बे हाबाफारिया। ओमफ्राय दा आं बिनिनो आपडेट लाना फैदों। लोगोफोर, फंनैसो बुंगोन आङो बिनिनो गेजेराव। लोगोफोर, नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ मोजां मोनदोंबा अन्नानै बे फिसा चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय, ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय। दा बाथ्राया जाहैबाय लोगोफोर, मानि सायाव आन्दलन खालामदोंमोन? आबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो लोगोसे गोबां जनजातिफोरबो दंमोन लोगोसे। दा बे आन्दलना साक्सेस जादोंना जायाखै बेसो, नङा होनबा? दा साक्सेस जादोंना जायाखै जों बेखौ दा मिथिनो हाथ'ला, जेब्ला बेनि 25 नभेम्बर नि दिनाव जोङो मिथिनो हासिगोन आरोना। बेनि रिजाल्टखौ फोसावनाय जागोन जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार सिएम हेमन्त बिश्व शर्माया बुंगोन बेनि रिजाल्टखौ। दा मानि डिमान्ड खालामहैदोंमोन? बेयाव गोबां आपडेट दङ लोगोफोर। दा डिमान्डआ जाहैबाय लोगोफोर, मानि सोमावहैदोंमोन, मानि सोमावसारहैदोंमोन बा दिल्लीयाव मानि थाखाय थांनांगौ गोनां जादोंमोन बायध'? दा बेयो जाहैबाय लोगोफोर, मोनद' हारिनो एसटि होनायनि आरो बेराफारसेथिं जोंनि जिहेतु जि बिटिआर एकर्ड दंमोन, बेयो माने दफाफोरा दासिमबो मावफुं जाजोबैनि थाखायनो बेवहाय आबसुनि आफादगिरि दिपेन बर'मोन बिथांमोना दिल्लीयाव थांनानै सोमावसारनो गोनां जाहैदों। लोगोफोर, दा मोनद' हारिनो एसटि जुदि थारैनो होमारोबा लोगोफोर, जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद खहा जागोन आरो न'। एसटि बिनाया जाहैबाय, दा मोनद' हारिया गोदोनि दिनाव बुंदोंमोन जोंनो एसटि नांलाया होननानै बुंनानै, बिदि संबिजिराव लिरनाय दंमोन आगोलनि, जिहेथु जि इंराजफोरनि राज सोलिबाय थानाय टाइमाव। दा बेफोरखौ नायोबाथ' एसटि होथावा। दा बिथांमोननो दिनै एसटि नांगौ जादों लोगोफोर। ओमफ्राय थारैनो जुदि एसटि होमारोबा जि जि एसटिफोरनि मोनथायफोर दङ, बेयो लासै लासै गोमागोन, बेखौ आं सानो आरो नुहुरो। ओमफ्राय बेराफारसेथिं जोंनि बिटिआर एकर्डआ माने 100%आव जोंनिया जेनेबा 20%ल'सो मावजादों सानदों, बाखिया मावजायाखै लोगोफोर। ओंखायनो दासिमबो जि इमप्लिमेन्ट जानो गोनां जादों, माने जानो गोनांमोन, बेफोरो जायाखै। रन्जन दैमारिनि बिथांमोननि केसफोरा दाबो उइद्र' जायाखै। बेनिखायनो बिराद गोग्लैसोना दं लोगोफोर। बेनि थाखायनो आङो जिहेथु जि दिल्लीयाव आन्दलन खालामदों लोगोफोर, बियो गोख्रोङैनो जानांगौमोन, सोमावसार होनांगौमोन दिल्लीखौ थारैनो, होनबासो आवगायगौमोन लोगोफोर केसआ। आं बेखौ सानो आरो। गोजोननाय थाबाय।